นี่แหละthằng mà gần này làm hoa không vậy ạ खुलुमबाय बयखौबो नै जोङो आइजों बाबाजों सानैबो बाजाराव थांनो नागिरदों आरो ना मार्केटाव ओमफ्राय जोङो साथामाव थांगोन आरो दिनै कुथ्लुनि स्कुलनि एडमिसननि थाखाय दिनै एडमिसन जागोन ना जाया खोन्था रोङा टेस्टबो लागोन नालाय खोन्था रोङा थांगोन आरो माबोरै जायो सोंनो स्कुलफोरा माबायदि नायनो खेबसे लोगोफोर जों स्कुलाव मोनफैनानै दिनैनो टेस्टखौ लाखागोन आरो ना माने प्रिपेयार जाना फैयाखैमोन आरो थेवब्लाबो लाबाय ओमफ्राय नै सासे हागोन ना हाया टेनसनाव जना दोङो ये नै एग्जाम हानायनि खुसि कुथ्लुआ दा लोगोफोर जों कुथ्लुनि एडमिसन खालामना फैबाय ओमफ्राय दा फैदों हस्पिटालाव माने स्किना एलार्जि जादों आरो ना गोदान जायगायाव फैदों नालाय दैफोरा मानियाखै खोमा आरो ना ओंखायनो एलार्जि एकदम बिराद राजा जादों आरो ना एलार्जिया क्योंकि मैंने कल से डेटॉल लगाया था मैंने डेटॉल से नहाया था फिर मेरा ये स्किन साफ हो गया देखो तो कितना चमकीला हो गया बहुत अच्छा चमकीला हो गया साफ चमकीला हो गया स्किन थैदो दोनै कुथ्लुखौ एकदम मानसि हमनांदों नै जाहाथे थैया न'खाथियानो आरो दिहुनफिननो गोनां जाबाय नै ला कुथ्लुनि थै दिहुननो गथ'नि गाबसोबाय जा बिजिखौनो सबसे गेमान मानसि हमख्रबनो गोनां जादों फैबाय रुमाव दा रुमाव मोनफैबाय जोङो लामनायफोरखौ दाबो जागौ हायाखै आरो ना जागबोयाखै दाबो नै अमा बेदर जों दसेसो आरो बाय मुवा गाबोन थांसिगोन दिनै आरो बेरायनो फैदो खेबसे लास्ट रायजोफोर जों दैमा जिउ दङ बार लाबाय फैदोंमोन हामना हादिया सुदेम बार लाबाय थान्दा हा लोगोफोर नै जों दाखालि फैनाय पार्कआवनो फैफिनदोंमोन आरोना दिनै गाबोन आइमुआ थांसिगोन नालाय दिनै लास्ट खेबसे देखायनानै फैदोंमोन दिनै पार्कआ माने बन्द'नो आरोना बन्द' नङा माने एसे थाबनो बन्द' खालामबाय आरो दिनै लेट जाबाय जों फैनाया दा रयेल लज जि मोजांखा नै आइ सायावसो हटेला बे सिंनि बे नुनाय माबासो अन्थाइजों डिजाइन खालामदो सायावसो हटेला बा मा डिजाइन खालामदो नै नायना लादो फिसा लादो आग्लानिया गैलाना नोङो थांबाय दा सारफोरा दा लोगोफोर जोंहा नै हटेलाव दिनै रेस्टुरेन्टआव ओंखाम जानो फैदो आरोना बाबाया गाबोन थांसिगोन नालाय दिनै बाबाया जोंखौ रेस्टुरेन्टआव ओंखाम जाहोनो फैदो बाबाया जाहोनो फैदो मालाय जोंखौ बा नै सासे ड्रेस होनो फैबाय आं अफिसनिफ्राय सिदा इसोर लिंबाय थानायखाय सिदा अफिसनिफ्राय फैनो गोनां जादों रूमावबो ताला मारिना दोनबायना जाओ जाके आओ बेटा जाओ अंकल को बोलो खोल देगा दरवाजा नै आया जन जिरायदो बाबा जिरायदो बे जिरायदो ओमफ्राय नैथिं आङो नुदोंना नुवाखै आंखौ
बाबाया बिदा जाहोसिगोन दिनै जोंखौ गोग्गोमनो बारा पहर जानाय नङा पहर जाया खिन्थु थेवब्लाबो पहर जायाबाबो सिनारियानो मोजांखाना थान्दा गाहामबो नाङा थान्दा मोनालै ओइ लाइसिङाव जानांगौ मोनफैबाय जोंना ओंखामा जाना थांनोसै आरो गोग्गोमनो मोनफैबाय नैबे जाबाय चिकेन बेयो जाबाय ना बेयो जाबाय बे मायो बाटार नान नामालै बाटार नान ओमफ्राय बेयाव दालि बाल्थिंसे दालि बाल्थिंसे जानाय खालामबाय ना जानायनि मारै मारै गोथाव ना नों मारै मोनदों गोथाव मोननो जाखांबाय थांनो जासिबाय ना थांनो जाबाय हा संनायालाय संनाय आइमुनि खस्थ'आलाय बाबाया बुंदों मा बेदर बायना जानायबा गासिनो 2000 थाङाबोनो 2000 थाङा आइमुनि इसनि संनाय खस्थ'आलाय हा होमबा ओइ नै नोंनि फना लांफा ओइ फना लांफा बाइक ले लोगोफोर हटेलनिफ्राय थांनानै फैखांबाय ओंखाम जाखांदो बाहेरायावनो जाखाना फैखाबाय हरनि दाथ' गैला जेबो ओंखायनो ओमफ्राय भिडिअखौ आङो एन्डिं खालामाखैमोन आरो दिनै गोबां खामानि जोब्बाय कुटलुनाबो स्कुला एडमिसन जाखाबाय थांनोल'सो नांगौ दा स्कुलाव ओमफ्राय परिखायाबो बिराद मोजां जादों इनिया फुल मार्क्स पास जादों खिन्थु बेनो आरो UKG इनिया माने प्रेप जा जेटा जोङो बुकाराव दंमोन ना बेयाव माने बियो क्लास प्रेपआव दंमोन आरो ना जों दा जितु स्कुलाव होगोन DAV होनना बुङो आरो बेखौ ना DAV बा बेयाव माने क्लास प्रेपा गैया दा UKG निफ्राय डाइरेक्ट क्लास 1आव थांखायो आरो ना बाट थांबा बिनिया मा दा बैसोआ बिसिनि जायाखै आरो बैसोआ जायैनि थाखाय क्लास 1आव होनो हाथ'आ आरो बेखौ ना खिन्थु क्लास 1निखौ जिखिनि क्लास 1आव नांगौ बेखिनि फरायनायखौ बियो हाजोबो आरो ना बे जितु क्लास एडमिसन लाबाय दंमोन टिचारा बेयो बुंदो आरो जे बिथ' क्लास 1नि थाखाय रेडिखा नोंसोर हायोबा क्लास 1आव हो होननानै बि खेबसे बुंदोंमोन आरो खिन्थु जाय प्रिन्सिपाल बि होआ होनदो आरो ना जे क्लास 1आव होनो हाया दानो बैसोआ बिना जायाखै आरो बोसोरसे थाबावनांगोन होननानै ओमफ्राय प्रेपथ' गैया दा इथ' UKG निफ्राय प्रेपआव थांबायमोन दा आरो UKG आवनो होफिननो गोनां जाबाय आरो ना फैनाय बोसोराव बियो मोनखासिगोन आरो क्लास 1 ओमफ्राय बुंदो कि होनोथ' हागोन क्लास 1थ' दा होनो हागोन खिन्थु जेब्ला बियो मेट्रिक होगोन ना क्लास 10आव बेयाव बेखौ लाखिना दोनगोन आरो बुंबाय आरो ना बेयाव बिनि थाखायनो खस्थ' जागोन ओमफ्राय दाथ' आरो बियो उन्दैबो ओमफ्राय आरो गोदान जायगाबो फरायनायाव बिखौ इन्जय खालामनो होआ आरो बे बोसोरसेखौ बिखौ होननानै बुंबाय आरो थ' जोंबो बुंबाय दे जागोन दे होमबालाय बिनि थाखायनो एसे इजि जागोन नङा होमबा गथ'फोरखौथ' एसेबां मेन्टेलि एसेबां हार्ड होनाया एसेबां मोजां नङा दानिफ्रायनो थ' लोगोफोर एडमिसनाव थांबाय नेक्स्ट आरो ब्लाड टेस्टआबो माने जों ओरैनो नर्मेलि सानबाय दङमोन जे बोथोर सालायनायनि बिदि मोदोमफोरा माननाय बिदि जानो हागौ बा ओरैनो गथ'फोरनो जाबाय थायो नालाय बिदि जादो सानदोंमोन आरो जोंना आरो नै जागा सालायफैनायनि दै बार सालायफैनायनि जादो सानदोंमोन खिन्थु बिदि नङा ब्लाड टेस्ट खालामनायाव रिपर्टखौ मोनबाय आरो ना मोननायाव जादों बे 64% बि थैयाव इनफेकसन मोनदों आरो ना बिनि थैयाव जादों आरो ओंखायनो बिनिबो दा मुलि सुलि लानानै फैबाय दिनैनिफ्राय जाबा हामसिगोन आरो माने बेदर जानो हाखाया आरो ना बयलारखौ जानो हाखाया लकेलखौ हायो बयलारखौ जाबानो माने हरसेया एकदम माननानै बे बिसा जोबा जेरै जायोना रोजा नोंथांमोना सिगांनि भिडिअफोराव नायदोंबा मिथिगोन सानैसोआ बेयाव बुंदों देखायदोंमोन आङो एलार्जिखौ बिनि मारै जादों ओमफ्राय बिबायदिनो दाबो दङ आरो ना बि एलार्जिनो दाबो खिन्थु नैयाव फैनानै एसे बारा जादों आरो ना दाखालि फैनाय समाव जों बिनो बयलार जाहोबोदोंमोन ना हटेलाव बे हरखालिनो नेक्स्ट फुङाव एकदम मोखां सोखां बुजुमा थादों आरो ना बिनिया ओमफ्राय हराव ओजानिफ्राय मुलि लाबोफानायखौ दौना होनानै एसे खम जादोंमोन आरो ना खम जाबा ओमफ्राय दिनै थांथारनानै ब्लाड टेस्टखौ खालामबाय माने रिपर्टखौ मोनबाय जिहेथु हामबाय आरो ना मुलिखौ दाना होनो हासिगोन ओमफ्राय आरो आइमोनाबो गाबोन थांसिगोन ओंखायनो एसे बोरैबा मोनबाय दङ आरो न'आव हारसिं थानांगोन नालाय एसेबां बुरजा न'आव आरो हारसिं बोरैबा नाङो आरो गोदान जायगा नालाय दानो एसे एडजास्ट जाथ'वाखै खाथि खालानिफोरनियाव माने
आसामनि मानसिनि गैया नैयाव असमिया दङ आरो सानै ना साथाम असमिया दङ बे जोंनि बे ब्लगावनो बर' मानसि सासेबो गैया आरोना बर'आ माने जोंहा आरो सासेल' दोङो बे ओजा लाइनाव थायो बियो माने फेमिलि लाबाखै आरो न'निल' माने सानैल' दोङो आरो मावग्रायानो सानैल' दंखायो बर'आ ओंखायनो फेमिलिबो गैया रावबो थ' थेंक इउ बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन